जय श्री राम। आब्ला बुंनायखौ नों मानो मिनियो नों मानो मिनिखो सना नों मिनिब्ला सना आंबो मिनिगोन। भाई बॉलीवुड में ट्राई करो, मैं लिख के दे रहा हूँ कि तुम आग लगा दोगे, आग लगा दोगे। मिनी सना नों माखौ बुंहरो। कौन है ये लोग, कहां से आते हैं? Hello, ki mas paise ayo, ha, kisu, ha, siapa itu? नामा सोना नोंहा लाबाव गेलेनाय दङ नामा सोना नोंहा लाइजाम गेले। भोसड़ी के मदर चौथ बहन के लोड़े। मिनी मिनी सोना नों माखौ बुंहरो। खेबनायफ्रानो जाया गाजा फाजा। सेंग्रा थैना थांगोन लाबाव गोलैना। लौड़ा खामानि गैया। सोरबाफोर सिंगेल दं नामा? माने फिसा एथ' गाज्रि ना नों मानसिया, नों बेजोंबा बेजों बेनिखौ जाना आं एसे सानलायथाराखै बे। जायखौ मोजां मोनो बेखौ मानो मोना आङो? मानो सालेखौ खोपड़ी तोड़ साले। তোর মা এনআরসি আসে না নাই? आँख मेरे और तुम्हें मुस्कुरानी बातें करती है। हारसिं गोदाव सोराव दंसै आं। मा डायलग होबाय दं नोंलाय? दङबोला बुं सना फोरमायना लाखा। मा होनबावनांगौ जाखो? मा होननो? उन्दैनिफ्रायनो बोरमाफोरखौ आं दानख्ला खालामो। लाजिया नोङो आं हाबा जाखानायखौनो थिखांनानै लाबोनो। आगोलाव बोरमा खावनायनि गामिनिफ्राय होखारजाबाय, दा मा टाउननिफ्रायबो होखारजानो लुगैदों नामा? हो रहे भ्रष्टाचार को मिटाने के लिए हम आपको आगे आना पड़ेगा। हमारे आपके आगे आने के बाद ही अरे मादा चोट पहले नगर पालिका को बुलाओ, भोसड़ी वाले गड्ढा बेचे। अरे देश बाद में सुरक्षित होगा, पहले गड्ढा सुरक्षित कराओ इनकी माँ का चोटे मादा चोरन की। सीधे सीना बोलिया कुछ छोरी है। अरे मादा चोट पहले नगर पालिका को बुलाओ, भोसड़ी वाले गड्ढा। भ्रष्टाचार को मिटाने के लिए हम आपको आगे आना पड़ेगा। हमारे आपके आगे आने के बाद ही अरे मादा चोट पहले नगर पालिका को बुलाओ, भोसड़ी वाले गड्ढा बेचे। अरे देश बाद में सुरक्षित होगा, पहले गड्ढा सुरक्षित कराओ इनकी माँ का चोटे मादा चोरन की। हो रहे भ्रष्टाचार को मिटाने के लिए हम आपको आगे आना पड़ेगा। हमारे आपके आगे आने के बाद ही अरे मादा चोट पहले नगर पालिका को बुलाओ, भोसड़ी वाले गड्ढा बेचे। अरे देश बाद में सुरक्षित होगा, पहले गड्ढा सुरक्षित कराओ इनकी माँ का चोटे मादा चोरन की। हो रहे भ्रष्टाचार को मिटाने के लिए हम आपको आगे आना पड़ेगा। हमारे आपके आगे आने के बाद ही भ्रष्टाचार को मिटाने के लिए हम आपको आगे आना पड़ेगा। हमारे आपके आगे आने के बाद ही निकला ओ गड्डी लेके ओ रस्ते पर ओ सड़क में एक मोड़। आसोलफोर जों मोनसे भिडिअ खालामलायबाय। दा भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो शेयार खालामदो। माने शेयार खालामनांगौ बुंबाय थाला, नोंसोरबो मिथिखागौ शेयार खालामबा मा। आरो अननानै बेल आइकनखौ थुनो दाबावथा।